दिनै जोङो गोदान दिल्लीयाव पार्लियामेन्ट हाउसआव भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ जों लोगो हमो आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि टीम आरो जोंहा सानै एमपि लोगोसेनो बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो दङमोन। गुबै मोनथाम जाहोन दंमोन आरो बे गिबि बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे मिरुनि जुथुमा फेब्रुवारि दाननि गिबि सप्तायाव जानो गोनां बे जुथुमायाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ जोङो गेवलां मेलनि गाहाय आलासि हिसाबै जों हांख्रायदों आरो बिथाङा खोथा होदों जे बे गेवलां मेलाव बिथाङा बाहागो लागोन, जेराव 2-3 लाख रायजो राजा बा सुबुङा बाहागो लागोन। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि मुङाव गोदान दिल्लीयाव जेरैबायदि गुबुन गुबुन गेदेमा सुबुंफोरनि मुङाव मार्क होनाय दङ लामा, दा बेबायदिनो इउएन ब्रह्म मार्क बा इउएन ब्रह्म माने फ्लाइओभार बा जायखिजाया मोनसे बिथांनो मान होनानै बे मुंखौ होनांगौ होननानै जोङो खावलायदों। खेबसेनो रोखा फिननाय होदों जे फ्लाइओभार जा बा लामा जा मार्क बिथाङा बिनि थाखाय सिद्धान्त लानानै मोनसे अनार होगोन होननानै बिथाङा खोथा होदों। थामथिया जाहैबाय जे 2020 27 जानुवारिनि जि बर' गोजोन गोरोबथा जि बिटिआर एग्रिमेन्ट बिनि जि गुबै जि क्लज दङ बे क्लज मथे 125 6 शिड्युल जि एमेन्डमेन्ट एक्ट आरो बे एक्टनि गेजेरजों 60टा समस्ति बांहोनाय 8टा डिपार्टमेन्ट एडिशनेलि बेखौ बांहोनाय, जोंहा जिखिनि माने भिलेज लेभेल आरो मिउनिसिपाल लेभेल जि काउन्सिल जि माने मोनसे सेटआप लकेल बडि जि बानायनाय आरो गुबुन गुबुन जिखिनि माने 6 शिड्युलनि जि एमेन्डमेन्टनि गुबै खोथाफोर बेयाव दङ बे एमेन्डमेन्टखौ लाबोनायनि थाखाय जोङो दाबि दैखाङो। खारन दा उइन्टार सेसन पार्लियामेन्ट सोलिगासिनो दङ आरो नखर मन्त्रि बिथाङा खोथा होबाय जे फैबाय थानाय जानुवारि दाननि लास्ट आरो फेब्रुवारि दानाव जि बाजेट सेसन जागोन बे बाजेट सेसनाव 125 जि 6 शिड्युल एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनाय जागोन आरो बेखौ बिल पास खालामनाय जागोन। बेयावनो लोगोसे दङमोन जोंहा जे बिटिआरनि जे फाइनान्सियेल अट'नमिनि बाथ्रा, जे फाइनान्सियेल पावार सेन्ट्रेलनिफ्राय काउन्सिला थोंजोङै मोननांगौ, स्टेटनिफ्राय जि मोनो बेथ' मोनखागोनखा, जोंहा गावनि रेभिनिउ जि दङ बे दंखायो, खिन्थु सेन्ट्रेलाव आरमार्क जानांगौ आरो बे फाइनान्स कमिसनाव आरमार्क जानायनि जि प्रभिजन बेनि मेटारखौबो जोङो नखर मन्त्रि बिथांनो जोङो दाबि दैखाङो। 6 शिड्युलनि लेभेलावबो डिसकासनाव दङ आरो बेखौ बिथाङा मोनसे सिद्धान्तनि गेजेरजों बिटिआर काउन्सिला गावनो हारसिङै सेन्ट्रेलनिफ्राय फान्डनि गेजेरजों सोलिनो हानाय बे बेबस्थाखौ खालामनानै होगोन होननानै बिथाङा जोंनो खोथा होदों। गुबुन फारसे कार्बि आंलंनि जि एसटि हिलनि मेटार 30 बोसोर जाबाय, जोंहा मोननै एकर्डआव बेयो लिरनाय दङ आरो हिलनि थाखाय बर'फोरखौ एसटि हिल होनांगौ, प्लेनाव कार्बिफोरखौ प्लेन होनांगौ। बे बेबस्थानि गेजेरजों जि एसटि हिलनि मर्यादा कार्बि आंलंनि बे खोथाखौ जों बिथांनो प्लेस खालामबाय आरो बिथाङा बिनि सायाव मोजां डिसिसन होगोन होननानै जोंनो खोथा होदों। दा बेखायनो जोङो आसाबादि एनडिएफबिनि रिलेटेड जिखिनि जोंहा दाबिफोर दङमोन जों बेयाव दैखांदों। जेलाव थानाय एनडिएफबि जोंहा केस उइथड्र जानांगौ, जेलाव थानाय एनडिएफबिखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ, केस उइथड्र खालामनांगौ, मार्टियार फेमिलिनो 5 लाख करि रां होनांगौ आरो रिहेबिलिटेसननि जि लास्ट पेकेज दङ बेखौ गोख्रै दिहुननानै होनांगौ। बे मोनब्रै दाबिखौ जों बिथांनि सिगाङाव लाखिदों। दा बेखायनो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इनस्टिटिउसन जोंहा 1500 कोटि थाखानि जि पेकेज, बे पेकेजखौ फाउन्डेसन ले खालामनाय बा बेखौ गायसननायनि थाखाय नखर मन्त्रि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बे हिसाबैनो खोब गोख्रैनो जोंहा जिखिनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बाखि इनस्टिटिउसन दङमोन, डेभेलपमेन्टेल पेकेज दङमोन, बेखौ जोङो मोनगोन होननानै जों आसाबादि आरो दिनैनि रायलायनाया जथेस्थ' ओंथि गोनां, फिथाइ गोनां जादों आरो बे मोनसे एक्सन अरियेन्टेड डिसकासन होननानै जोङो दिनै रायलायनायखौ जोङो गोसो गोरबोजों बरायदों आरो फोथायदों। गोजोन्थों।